2026 नाम्बारनि हयते जों एप्लाइ होनो लेखा खालामनो हायसि थांनायफोर जों गोसो बायसेबा सारा 600 बायसिसिम सारा 600 मंसाया अजराव गोबां मानसिनि सिफेम ताखौरो फायदैखा निनो बीजेपी ताखौरो फायखा आईपीएफटी ताखौरो फायखा आगे आईपीएफटी अरनिवा अनेक स्ट्रंग तमनि ताबो आईपीएफटी गरिखा निनि तामसने टीपीएफ होनै आफरो जरा तमनि टीपीएफ रो गरिखा इंगे जों ताबो एप्लाइ होनाय नि बागै जों ताबो सामु मा खायनाय जिनो अरो मनोबंकुल सिलासरिनि नरबो जों तिप्रा मथानि एमडीसी सनानानि बागै दिनै मिरावनि बागै रेसपन्सिबिलिटी दं हायसि जों अरनिवा आमचाइनि लुकुरनि बागै सामु खायनायनि बागै जोंनि एमएलए बाय मिलिवै सामु खायनायनि बागै जों खरकसा अरनि प्रतिनिधि नांगौ तानिके जों नुखा जे जोंनि थांनायफोराव हंके जोंनि सिपेम खायनाय ताखौ जोंनि सिपेम खायनाय बुखौरावबो बराव वानसावबो जोंनो एप्लाइ होनो आफराव ओंखा के लड़ाई खेलेखा और कसारो बोलाई क्या है सी ताबो सिपेम खायनाय ताखौ रुना कोयनाय नि मुसुगो निरनि जदि बीजेपी नो चेरोना नि मुसुग तंग खांके फायदि जों मै बाक्सा तिप्रामो थावाय फायदि लड़ाई खेलेनाय बराव न तिप्रामो थाव फायदि बराव न जों चेरोनि नांनाय जोंनि तिप्रासानि भबिष्यत सोनानि नांनाय जों बराव गना एमएलए साखा सीपीएम नि भविष्यत ते करिखा है सित्रिफ्राव जतनि नि एक्सपायरी डेट दङो बरनि मेयर पाइमेनि डेट दङो हानि बाङै बरनि जेहेतु भविष्यत करिखा फायदि सिनिति प्रासानि भविष्यत न जों सोनालायनाय आसे गदों मारवै जों सिनिति प्रासानि बागै आगिवान सलाया पार्टीनि बागै वान सलायमेनि फायदि ताकति प्रासानि बागै जों सामो खायलायनाय सिनि महाराजा बारबानो सावो जे तिप्रा मथा पार्टी आसे इम्पोर्टेंट के तिप्रा सासि हनै सिनि बीजेपी खायनाय सीपीएम खायनाय कांग्रेस खायनाय ताखौ रंगे जे फ्र पार्टी नो इम्पोर्टेंट जागो सिनि बुबाग्रा सिनि तिप्रा मथा जों पार्टी नो इम्पोर्टेंट जाया सिनि दफासि पहिलाव थांनानै नांनाय बासिनि नांनाय बनि राजि मानि नांनाय हानि बाङैसि जों जे फ्र नो सावो सिनि लैंड राइट्स सिनि तामसने लैंग्वेज नि राइट्स सिनि तामसने डेमोक्रेटिक राइट्स सिनि इकोनॉमिक राइट्स जों बनो फाइट खायनायनि बागै जोंनि बुबाग्रा नेतृत्व जों ताबं लड़ाई खाय दं जोंनि बुबाग्रा जे फ्र साफोरनो जोंनि भबिष्यतनि बागै सिकक सावो हानि बाङै फायदि जोंनि बुबाग्रानि मेसेज न जों नव थाङै मापु सरलायनाय गोबां मानसिनि ताखौ गोबां मानसिनि बुखौ ताबो फानो बुबाग्रानि मेसेज न सियाख खोनायाख बुसियाख दिनै अरो जत तंनायनि रेसपन्सिबिलिटी तंनाय जों नव मासनाय तानि किचिनि बुबाग्रानि बनि वानथमो निराव जत नचिबो बसाबाया नुबाया बनि राजबारी कटरमा तंगो बनि प्रॉपर्टी गोबांमा तंगो जदि ब तिप्रासानो हामजाया हंके दिनै छिलासरि आमसायहाय करबुहा आमसायहाय रगो हपुं सापुं थुया सायावै निनि तामसनाय सातों होया वातै होया होय बतानि फाइतोंनाय बा जोंनि बुबाग्रा सुदु कायसे सि साव हायसि यगनानि बागै जोंनि तिप्रासानाव यग सारनानि बागैसि दिनै बासो कष्ट खायतों आगे भारत बर्षनो फ्रीडम खायनायनि बागै इंडिपेंडेंट खायनायनि बागै गोबांमा निनि सभा खायनाय ग्रुप आसायखा आरो जागा नेताजी तमासा भारत बर्षनो फियगनानि बागै निरानो थैरदि आं निरानो फियगनाय होनै सावो नेताजी बनि दल गोबांमा थांबायखा थैरनानि बागै होनै निनि आईएनएस ना जावै थांबायखा दिनै चिनि बुबाग्रा नौनो थैरनानि बागै साया वाइसा सिरि साफाय जे अर आमसायो फायबै करबो आमसायो फायबै बात्रिफ्रानि कुनो आमसायो थाङै बुबाग्रा तिप्रासाराव निराव थै मारनाय आं निरानो फियगनाय होनै सिरि सा चिनि बुबाग्रा साया सुदु कायसे सावो तमासा चिनि बुबाग्रा तमासा थानसा इंदि आं निरावनो फियगनाय ओ बुबाग्रा हायसि सावो चिनि बुबाग्रा कायसे सि सावो थानसा इंदि आं निरावनो फियगनाय निरावनो अधिकार तबैरो फायनाय इंगे जों ताबो जुदि थानसां लाइमालिया चिनि तामसनाय
politically chung divide ngui tong khang ke bo BJP bo CPM bo Congress bo Tipra motha hai hinai tong khang ke chung te yok la khai chi age ek somoy tamang kha nini takhu bai takhu busak kai proses ne nimantron ro lalia CPM khaine CPM no nimantron ro nai INPT khaine INPT no nimantron ro nai nini ta mosne Congress khaine Congress no nimantron ro nai oma hai somoy kha কিন্তু চিনি বুবাগ্রা ফাই চিনো থানছাগনা নে ফুরুং ফাইকা তাবক जों बहाय पार्टी नो तोरजालि हाइछि ताखौ आनि बुखौ बनो जों ताव निमंत्रण नगो सिपेन फा खाइथों कांग्रेस फा खाइथों बीजेपी फा खाइथों अमा हाइके जों हाजा लाइवेनि फुरुं फाइने सेबाबा चिनि बुबाग्रा जों हानि बाङै बुबाग्राने ओ मेसेज काइसेसि निराव बरक जदि यगनानि मुसु खाइके जों थानसा मांनाय थानसा ngoi जों यग सामानि इतिहास बु दङो যদি जों थानसां याखे तंखांके सेवै पाइमानि बनि इतिहास बु दङ दिनै थानसां ngoi सबा खायै गप्राय मानि इतिहास आं काइसे सावन हाइछि जेनर जेने आंकेल हामसिं रियां सं दङ अक्रा बरक बरनि साइतेबो अक्रा रक सबा खाइजाक तिल जे सनावै नैनि तामसनाय सामचरन त्रिपुरा नैनि हरिनाथ देवर्मा नगेन्द्र जमातिया नैनि द्राव कुमारिया दैबो गोबां नेता बरनि नेतानिबो आसुकसो साबाय मैया बर आफर जरावो पाहार पाहार